बाथौ खेराइ रेजर्टआव दसे फैदों नै एसे बेरायनो फैदों माबायदि नुदोंथाय बेनो एन्ट्रेन्सआ नै हाबजेननाय खाथि जायोना जोंनि दसे बेरायलाबाय फैबाय बेलासे नायलांबाय थादो एसे देखायसै दा सिङाव हाबफैबाय फाइनालि नै बे पार्किं कार दोनदों ओरैहाय बाइक नायलांबाय थादोल' सिङाव मा दं एसे नायनोसै ओरै पार्किंनिफ्राय ओरै आगसिं एसे फैबाथाय बेखौ मोनफैयो आरो बे गेलारि मोनायावबो नायजायो बेयावनो जिरायनानै फांसन हलाबो ओइथिं दं फारसेथिंजाय नायनो मोजांथार नै बिराद मोजां सावगारि बानायदों बिराद मानसिफोर फैदोंथ' बेरायफैयो मानसिफ्रा बिरादनो माने इन्जय खालामनो मोजां ना जायगाया खाथिबो जाबाय जोंनाथ' बेरायले दसे ओरैनो न'आव थाबाय थानो बाबाथाय बे टेम्परारि टेन्ट बेयावबो इन्जय खालामनो हायो आरो दङलै बिराद मानसि नै थांलाय फैलाय बैथिं फिसा कटेज दङ आरो नै टेन्ट मोनसेबाव गोजाननि मानसिफोरबो नुदों माथो फैयोथ' मानसिफ्रा बहुदनो अखा हानानै सेस बरबाद खालामबाय अखायानो सेस खालामबाय भिउसफोरखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय बेरायलांसै आंजों लोगोसे बेरायफादो ओरै मेन किटचेन बियो मेन किटचेन रेस्टुरेन्टबो लोगोआवनो दङ एसे दावखोलांदिनि बे फिसा कटेजफोरखौ एसे नायलांसै मा दं मा गैया बे कटेजनि नामफोरखौ खिन्थु बर'नि गोजा गासिनो बर'नि नाम दोनजोबथारदों माबा नांगोल जुंगाल माबा एखेबारेनो नायलांबाय थादो एसे कटेजनि नामफोरखौबो देखायलांनो सेस्था खालामसै आङो बै माब्लाबा बेरायनो माइन्डफ्रा फ्रेश जायो जेबो उसुबिदा गैया एन्ट्रिनि थाखाय फैसा नाङा ना गोसोबा रेस्टुरेन्टाव जादो गोसो गैयाबा थादो नैबे खामजथा बे कटेजनि नामा खामजथा आरो देखायलांबावगोन आङो नायबायल' था नुलांजोबगोन गासिखौबो फिसा लासैनो आं देखायलांजोबगोन भिउसफोरखौ माबायदि नुदों कमेन्ट खालाम सम गेजेर नायनानै ओरैहाय मा दङ नैबेलाय मा बुस्थु नांगोल जुंगाल बेबो बर'निखा नांगोल जुंगाल आरो ओरै दावखोलांबावनि थांगोन दिनै गिदिंगोन सिजोब्बाय नै जि मोजां सफा सेट दंमोन गोबां मानसिफोर दंलै बेरायनो फैदों बयबो एन्जय खालामदों नैबेलाय माबि मैदांगुर बेयो बर'नि मोजाङानो जादों बर'नि नाम दोननाया नैबे जाहैबाय फांसन हल बाहाय लिरनाय दङ सेटारडे आरो सानडे बे साननैयावल' जायो बेयाव प्रग्रामा मोसायोबो मेथाइबो खनो नैबे रेलगारि उन्दै गेलेग्रा बे मोनसे चिलड्रेन्स पार्क बादि जाहैबाय रेलगारि दं नै खारदों गथ'फ्रा इन्जय खालामदों लानानै फैनांगौ गथ'फोरखौ बेयावहाय उन्दै गथ'फ्रा इन्ट्रेस्ट मोनो बिरादनो गिदिरफोरबो गाखोयो माथो 50 थाखा करि लायो टिकेटआ सासेयाव 50 थाखा फैबानो जाबाय मालाबा नै राजधानी एक्सप्रेसआ लाखिनानै दङ गाखोदों हनै सोरबा माथो ओरै उन्दैफोर गेलेग्रा दङ नै मोजां गथ'फ्रा इन्जय खालामनो हायो बिरादनो जेबो उसुबिदा गैया
औ एन्ट्रि फिसा 50 थाखा ना मा लायो होनदों आंबो हाबफेराखै खिन्थु सुइमिं पुलाव दसे बेरायफैबाय दुगैनोथ' हानाय जानाय नंला जि लाबोआखै नालाय मालाय दुगैनायखौ नायलाबायसै खाथियावथ' सुइमिं पुल गैफेरा जोंनियाव रेस्टुरेन्टाव हाबनि दसे आसलफोरखौ लोगो मोनदों नै कफि लोंसै अर्डार होखाबाय होदो कफि लों दिनै आथिं सानायनिसो खारथोंसै होननानै आं ज' गावसोर बिसोर सिगाङाव लोगो मोना होनबालाय बेरायखांबाय लोगो जा मोजां साजायदों रेस्टुरेन्टखौ नै आगर ख्रि ख्रि लाइटजोंनो मोजां साजायदों गथ' बयबो गेलेयो ओरै खालाय मोजांथार बेरायनो बिराद मोजां साजायनो समायना नुथारो सिङाव बिराद मोजां रेस्टुरेन्टआ माब्लाबा फैबा एसेबाबो हाबलांनानै कफि कापसेखौ लोंलां बिराद इन्ट्रेस्ट मोनो फैबाय गलेथे एसे गासिखौबो नायनांगौ गथ'फ्रा जि मोजां इन्ट्रेस्ट गेलेदों सम फै बेरायनो मोजांथार मोनालायथारबाय नै मोनायाव माबायदि नुयो भिउखौ फाइनालि जोङो थांफिननो ओंखारबाय दिनैनि थाखाय बाय बाय थेंक इउ